जोबोद खाफाल गोनां बाथ्रा दिनै आंनि नखराव सासे सेरजा बोराय होनना बुङो गामिनि सासे सेरजा बोराय बियो सेरजा बोराय बिखौनो बुंदो बिथाङा ओरैबायदि मोजां सेरजा दामनो रोंगौ बिराद मिलौदो सेरजा दामनो रोङो बिथाङा गामिनि बिथांनि मुङा अरुन बर' बिथाङा गावनो सेरजाखौ दंफांनिफ्राय दाननानै सेरजाबो बनायनो रोंगौ बेनिफ्राय सोरबाफोर सेरजा नांगौ जायोब्ला बिथांनियाव बनायनो होबा अर्डार होबा बिथाङा बनायो बिराद मोजां सेरजा दामनो रोंगौ बिथाङा बिथांनि मुङा अरुन बर' डिमाकुसि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बाथाबारि होननाय गामिनि बिथाङा बिराद मोजां सेरजा दामनो हुनो रोंगौ नोङो मोसागोन सनाहा नों मोसागोन आं दा बिथांखौ आलायारन फिल्मनि बे जालाख' रोजाबलांनाय गानखौ दामनो होनो दालाय जालाख'आ जे मोनसे गान रोजाबदोंमोन ना ओइ हादानाव थांनायाव बे गानखौ दामदो नोंथाङा जोबथायाव बे बर' आइडियानि 4:30 रिंगा जानानै थांनाय लोगो लोगो जे मोनसे बर' रेडिअ'आव बर' आइडियायाव जे मोनसे दामगारनो होयो बेखौ दे खनसे दामनानै बेखौ दे दामदो नोंथाङा बहुत धन्यवाद आच्छा नोंथांनि मुंखौ एसे खोन्थादो दे आंनि मुङा मुर्शि अरुन बर' आं बे डिमाकुसि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बाथाबारि गामिनि सासे थागिबि सुबुं माब्लानिफ्राय नोंथाङा माब्लानिफ्राय सेरजा दामनो रोंनाय आङो आरो नोंखौ सोर फोरोंदोंमोन आरो सोरबाफोर फोरोंदोंमोन नामा आङो दामनो रोंजेननाया 1992 निफ्रायनो 1992 निफ्राय दामनो सोलोंजेनदों आरो नोंथाङा आरो नोंथाङा बे सेरजा दामनायाव नोंखौ फोरोंग्रा सोरबाफोर गुरु दङ नामा बा ना नों हारसिंनो रोंनाय सोलोंनानै आं गिबियाव हारसिङैनो
रोंखादों जतरा गंसे दंमोन बे जतरा गंसेखौ लानानै आखाइफोरखौ फुरा सालु खालामखांनायनि उनाव लोगोसे गोसोखांनानै सेरजाखौ बानायनो नाजाबाय ओमफ्राय बानायखांनायनि उनाव बिदिनो दो दाब्ला बानायबाय बानायखांनानै दामनो सोलोंबाय दामनो सोलोंखांनायनि उनाव एसे बाहाय फिनिशिंफोरखौ बनायफिनलायबाय सेरजाखौ नोंथाङा बनायनोबो रोंगौ आरो ने बनायखांनायनि उनाव बिदिनो बहाबा बहाबा आर'जफोराव बाथौ आर'जफोराव दामलाबायबाय उनाव आदसा क्लासिकेल लाबाय उदालगुरियाव सेरजानि क्लासिकेल लाबाय आरो आंनि गुरुनि मुङा जाबाय गवालपारा दुधनैनि आदसा आदसा मासे लांगाराम खाख्लारि चाइना जापान बेफोराव गल्ड मेडेल मोननानै फैनाय आरो बे मानसिया खोनानो मोन्दों नोंथाङा सेरजानि बादैबो बहुद मिउजिक दामनो रोंगौ नोबो जेरै सिफुंबो दलबो दायना तबला आरो माबा दे मा दामनो रोंगौ नोंथाङा खोन्थादो आंनि रोंगौथिया मा बुंनो आं जायखौ सोलोङो बेखौ गोसो होथाबनानै सोलोङो बिदिनो सोलोङै एसे एनै जे रोङो दामो गिबियाव सेरजा दामग्रोबाय बेनि उनाव सिफुं दामखांनायनि उनाव मादालबो रोंगौ नङा होमबा मादालखौ एसे एनै हायो आरो ओमफ्राय क्लानेक हायो क्लानेकबो दामनो रोंगौ बेंक पार्टिबो दामो नङा होमबा आदसा आदसा हारमनियामबो दामनो रोंगौ बिथाङा दायना तबला आदसा जायखिजाया बिथाङा सेरजा दामनायजों लोगोसे सेरजाबो बनायनो रोंगौ सोरबाफोर सुबुङा सेरजा बनायनो अर्डार होनोब्ला बिथांनियाव होनो हागोन बिथांनि थङा जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसिनि बाथाबारि होननाय जायगानि बिथाङा डिमाकुसि बाथाबारिनि अरुण बर' होनबानो जय बयबो सिनायखायो सेरजा बोराय होनना बुङो बेखौ गंसे सेरजा बनायनायाव नोंथाङा बेसे लायो ओरैनोथ' आजिखालि हाजिरानि दामानो 350 फारसेथिं बायदि बायदि बायनायनि थाखाय बेफोरखौ मोनजोबनानै 5,000 लाखायो आरो गंसे सेरजा बनायनोब्ला बिथाङा अर्डार होयोब्ला बिराद मोजां सेरजा बनायना होयो नै बिराद बोरिया दाउ बनायलायो बेयाव बिथाङा बेखौ गावगायनो बनायनाय नङा होमबा बे नङा बे सेरजाखौ गावगायनो बनायनाय मोनो नै बिराद बोरिया बनायनाय 5,000 लायो दानिया ना दामफोरा बिराद दाम बांबाय नङा होमबा ओंखायनो 5,000 लायो आरो बिथाङा गोबां मडेल दङ बायदिसिना मडेल नों जा अर्डार नांगौ बे अर्डार आरो बे स्टाइल आरो बे गोबां डिफारेन्स टाइपनि बनायनो रोंगौ बिथाङा सोरबाफोर सेरजा नांगौब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालाम आरो बिथाङा नोंथांनि जानबुं नाम्बारखौ बुंना होदे उनावसो होनो हागोन नोंथाङा 600-130-1700 आदसा बिथांनि मबाइल नाम्बारखौ बुंना होबाय बिथाङा जोबथारनायाव दे नोङो मोनसे जा बर'नि मोनसे बिराद बोरिया रमान्टिक गान दामना होदो दे नोंनि जायखिजाया मोनसे रमान्टिक गान दामना बे दोंसे मेथाइखौनो दामबावदो दे आलायारननिखौनो होबावदो
खुलुमबाय खुलुमबाय नङा होमबा खुलुमबाय दे गोजोननाय थाबाय